आमाहायसिंदो अननानै आंखौ खालहाय जानुवारिनि 27 तारिख खालि आंनि हिन्जावा सराइबिल बाजारावहाय भेक्सिन कार्ड थुजानो होननानै थांदोंमोन। बियो सेकेन्ड द'ज सुजानो होननानै थांदों, नाथाय बियो बे सुजानाय टाइमावहाय फिसाजोआ लोमजादोंबोमोन, नाथाय बियो लोमजानायखौनो गारनानै थांदों। अब्लाबो जेबो होनना बुङाखै, थांदो होननानै। अब्लाबो आं बेनाव बिराद फन खालामदों, आं बेखौ थानो हाया, जेराव थाङो बियो आङो रानिं फन बुबाय थायो, दसेनो दसे आं फन बुयो, बेबो आंखौ मिथिगौ, आंनि अननायखौ बेबो मिथिखागौ। अब्लाबो बियो आंखौहाय गाज्रि मोनाखै। बियो आंनाव फन हरनानै बुंहरदों, बियो आंनि बेटारिया गैला, 1% होननानै बुंहरदों। बेखायनो आंथ' दा आं मा बुङो, बहा दङ आंथ' मिथिया, नाथाय बिनि मबाइला दासिमबो अफ। बिराद फन खालामो आङो। थांनाय 27 थारिखआवहाय बे न'निफ्राय ओंखारलांदों। औ। आচ্ছা, न'खरावहाय माबाफोर दावराव दावसिफोर जादोंमोन नामा बिनि? नङा, दावराव दावसि जेबो जायाखै। आंजोंबो नांलाय खमलाय जायाखै, रावजोंबो न'खरनि मानसिफोरजों जेबो नांलाय खमलाय जायाखै। थांग्रा नालाय थांग्रा, आं अराय सम बिदि थाङो, नाथाय आं फैफिनगोन होननानैथ' सानदोंमोन, नाथाय बियो माहाय दं आं मिथिया। बबेयाव थांदों आं बेखौ मिथिया। दासिमावबो कन्टेक्टआ बिनि मबाइल नाम्बारा सुइच अफ जानानै दङ। खालामो, आं एक्सेप्ट खालामो। लोगोसे सोरबाफोर थांफानाय नोंथाङा सुलुं मोनदों नामा? बेजों थांफानायाथ' बिसोर सानै हारसिं नङा बियो। बेजों लोगोसे सासे एमब्रिपुरनि दंदेरो। गामियावथ' बे एमब्रिपुरानो, बे रायमना पस्टआथ' रायमना गोलैयो। क'क्राझाराथ' डिस्ट्रिक्ट जाहैबाय जोंनिनो। दा नोंथाङा रायजो राजाफोरनि गेजेरावहाय मा फोरमायगोन? रायजो राजाफोरनि गेजेराव फोरमायनाय बेनो आंनि, सोरबाफोर नुसनबायदोंब्ला एबा अननानै आंनावहाय फन खालाम, आं बेखौनो हास्थायो। अननानै सोरबाफोर नुसनबायदोंब्ला मदद खालाम। दखान बाजारफोराव सोरबाफोर नुसनबायदोंब्ला बेखौनो आं खावलायो, अननानै। फिसा गोरलै दं सासे, 6 बोसोरल' जादों। अन्थाव बाथाव फिसाखौनो गारनानै थांदों। आं हाबा जानाया 7 बोसोरसो जाबाय दासिमावहाय। गथ' सासे दं, बेनाबो गथ' सासे दं, लोगोनाबो। गोजोनथाव खौरां! गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों। जायफोर बिथांमोना बेंकिं, रेलवे, एसएससि, इन्सुरेन्स, डिफेन्स, आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै, बैसोर बायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सफैदों। बरपेटा रड बिशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटखौ खुलिनाय जादों। आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों। बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं, रेलवे, एसएससि, इन्सुरेन्स, डिफेन्स आरो आसाम पुलिस। जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।